मास मोनसे जाखायाखै दां दाना। गैलालै नोंना माबा माबा। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आरोना। दायो आङो बैसागु जोबसा जोबसिनि मोनसे ओरैनो फटक लानो बा एसे भिडिअ लानोसै होननानै भिडिअ क्लिप लाबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नैबे जाबाय आंनि बियादै, मा नाम मोनलाय नोंना? कबिथा। कबिथा, ओमफ्राय टाइटेला? मोसाहारि। मोसाहारि। बेजों आंजों लोगो नांनानै फट' खालामगोन आरोना, फट' खेबगोन, ओमफ्राय रिल्स लानोसै मोननै मोनसेसो, बेनो आरोना लोगोफोर। भिडिअ जाबाय र'। गाइसमोन, जोंहानो बिमा फिसा जोङो रिल्स बानायनो फैदों आरोना जोंहानि मैगं बागानाव। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदों, प्लिज अन्नानै साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामनानै गारलाङो आरोना। लोगोफोर, बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। गाइसमोना, नै गाइसमोन, जोंना रिल्स लाफैनाय जायगाया बेनोमोन आरोना। नै जोंहा मैगं बारियाव लाफैदों आरोना। रिल्स लाखांबाय लोगोफोर, दायो जोङो नै ओमफ्राय बैसागु लास्टनि थाखाय जोंहा माखासे आलासि सफैनानै दङ। नोंथांमोननो देखायनि आङो बेखौ, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां दे। आय', बिथांमोनहा नै सफैनानै दङ। आलासि फैदों नै जोंहा आलासि। आय', आंखौ सिनायबावला, जेके नार्जारिखौ। औ, जोंहा नै आङो बैयाव रिल्स बानाय थांदोंमोन। नै आदा एमाव आरोना बेयो। ओमफ्राय नोंना मा नाम मोनलाय? बिदिबाय नै बिथांमोनहा जोंनाव बेरायफैदों आरोना, दाहो होनदों नै बिथाङा। मोखांफोरखौनो दाहोथारसैलै। बेरायफैदों आरोना गाइसमोन नै नै। लोंसाब लोंसिबजोंनो सेस जालांजोबबाय। नुबाय, फार्स्ट टाइम आरोना। फालि फालि जाला, बोरै फैना फैयाखै बैसागुआव? फैबाय, बैयाव दं र' नुगोन। बिदिबो बानायस्रानो बाबाय। नै ओरैहाय आरोना आलासिफोरा जोंना। आलासि जाफैदों आरो। औ, दहाय फुङाव सिखारदों आंबो, जि लाजिबाय बेसारा। लाजिफ्लाबावदोंसो होननाय जाहैबाय। दे, आं बाव आं रोङासै बानायनो। जाबाय। लाबाय नामा? दाख्लैनो खोन्थादों आङो, माथो उल्था जाजोब्बाय होननानै। ए, दाख्लै सोरबा लादों। हरै बै माबा मोनाव थांबा, आदा मोनाव थांबा बिसिनाव थांदोंमोन दाख्लैहाय। आंहा कारिगावबो बिसमुरियावबो जेरावबो। बोरैबा जालांदोंसै। मैया बिदि बायदों सोमदों, आं दिनै सोमलांजोबगोन। नै गाइसमोन, जोंहा मोनानि थाखाय बेदर एवबाय आरोना। नै बयलार आलु एवबाय आरोना गाइसमोन, मोनानि जानो थाखाय दिनै हेपि बैसागु लास्टनि थाखाय लागासिनो। नै जिरायगासिनो दंनो। ओंखाम। मा फाग्ला, माथो जानो हाया नोंसोरलाय? नै जोंहा दायो हर जाबाय आरोना, मोना 8थासोआनो जाबाय। ओमफ्राय बिदिबाय, ओमफ्राय जोंसारमोनखौ एमएमपि मोनखौ बिदाय होनायनि सम जाबाय आरोना। नै दायो ओंखाम जाखां लोंखां थांनो ओंखारबाय आरोना, थांनो ओंखारबाय बिसोरो। एमएमपि बिथाङा नै। लोगो हमनो थाखाय आं बिसोरखौ लिंहरबाय। नै। आरोना। आरथि माइनाव, ओमफ्राय जोंसार, ओमफ्राय नै बिदिबाय नै, ओमफ्राय जोंहा एमाव आदा। फाग्ला। नै खिथुआव थानाय आरोना। माने अ एमाव आदा आरोना हलाय। माने आरथि आनानै नै। सिनायखौ नायगिरि जोंथ' फैखाखाबाय बिदि। फात्ता गैया रावबो। अमित, नोंसोर अफिसियेल, नोंसोर अफिसियेल, आं नङा दे। नै नोंसोर अफिसियेल फैखाबाय। बिदायनि सम जाबाय आरोना। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, bye bye all guys. जायफोर जोबजासिम नायदों, thank you so माच बयनिसिमबो।